नुखाबाय दा जोंनिखौलाय अबस्थाखौ जेनबाय साफानो हनै बुखाखौ खुलुमबाय लोगोफोर बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय आङो दायो सासे लोगोनि हाबा जाहैनो ओंखारदों माने जोंनि लोगोनि हाबा दङ आरो आंजों लोगोसे गोबां लोगोफोर थांफागोन आं दा बिथांमोनखौ लोगो हमनो थांगासिनो दङ बिथांमोना लिंहरगासिनो दं दा बरपेटायाव दं बिथांमोना ब्लगाव इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थादो आरो आङो लोगोफोरखौ फार्स्ट लोगो हमहैग्रोनि नोंथांमोननोबो खिथागोन दा आङो बाइकआव जिरायना दङ बे जों गामिनि फिसा दलां बियो जोंनि न'आ ओरै थांबाय जाहैबाय आमथिखा बाजाराव दङ जोङो दा आमथिखा बाजार मोनफैबाय बाहेरायाव मोदान बायनांगोन ना सान्दुं गोसाना बाहेरायाव सासे होगासिनो दं नै थें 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 दा हाबायाव लोगो मोनहैनानै सिख्लाफोर मोजां मोजां नुबा देखायगोन नोंबो एसे हायलाखौ जादे जागोनलाय बिलाय मानसिया थांनो ओंखारबाय जों एबार हाबाथिलियाव थांसिगोन आमथिखा बाजारावमोन बियो नै सिगां खनसे देखायखांखाबा बर'दिननि टाइमाव आमथिखा बाजारखौ गारि स्टार्ट होनि लोगोफोर जै बर' हारिनि जाबाय सिमलगुरि देखायलांगोन जोङो दा थांगासिनो र' नायना नुलांगोन नोंथांमोना सिमलगुरिखौ एसे गोजानाव केमेराया बिदिसो मावबाय दे नोगोदनो सिमलगुरि लामाजों हाबबाय जोङो दा बेयाव दाखालि थियाटार लाबोदोंलै जोब्बाय नामाथाय जोब्बायना दासो बानायदों जाखो मिथिला बे लामाया सिगां लाजाखायामोन आरो दा एसे बानायबाय नै मोजां जाबाय लामाया एसे सिमलगुरि सिदा दा जोङो ओरै थांगोन आरो जोङो सिमलगुरि गामि गेजेराव दङ नैबे गिर्जाया सिमलगुरिनि बेप्टिस्ट गिर्जा बियो नोंथांमोना नायनो हागोन आमथेखा बाजारनि साहा जायो बियो जों दा थांसिगोन सिदा मेलन बाजार लोगोफोर जोङो दा मेलन बाजार मोनबाय ओरै दखानखौ एसे देखाय बांद्राय सोंनाङा केमेराया नैबेनो जाबाय मेलन बाजार बै फार्माव गोजौ मोनसे गोजौ औ मेलन बाजार इयो लोगोफोर जोङो दा थांबावगोन साहा मोखां बे जाबाय मेलन बाजार आरो जों थांगोन साहा मोखां थांगोन जोङो मेलन बाजारखौ बारबाय दायो ओरै थांगोन जोङो नैबे लामाजों गारि सालायनायावबो एसे डिस्टार्ब जादों लोगोफ्रा थांग्रोजोब्बाय जों थालांबाय गोजान नामा लामायालाय एसेबां गाज्रि नङा नै दा लामा सङो एसे मोजाङानो लामाया एसे खांग्रां जायो केमेरा दैनाया खायलेंनो जायगाफ्रा मोजां भुटानसो मोनहैसिगोन लोगोफोर भुटान अमलिं इन्दु भुटान दा अन्थाइ गारजोब्बाय नै लामाखौ मोजां बानायसिगोन खोमा आया माथो दंग गोथौ दं ओइ बाजै बोलो हो बाजै बोलो हो जोङो सौफैबाय होनला लोगोफोर हाबायाव नानि मोना
जोङो दा बेयावनो जिरायथ'गोन ओमफ्रायसो दा एसे उनावसो बे हाबायाव हाबहैगोन आरो जायगाफ्रा स्रां स्रांलै लोगोफोर न'फ्राबो बिदिनो स्रां स्रां मोनो गोसोखौ ओरै फैला टयलेट दंना गैयाब्रा मैथो हासुनांगौ जाखो नोगोद हासुनो ओंखारबाय दा जोङो हौवा गोदाननि नामा बिनेश दे ओमफ्राय मा लिरदोंथाय टाइटेल बिनेश नार्जारि बसुमतारिसो बिनेश बसुमतारिसो जोङो दा सिङाव हाबहैसिगोन गेटआ बेनो जों दासो हाबगोन दे थाथ' दे जों सिङाव हाबहैनि होनला हाबबाय जोङो एसे सान्दुं गोसाखाय मोब्लिब नुदों दा बिराद मानसि जादों नै साजायनायाबो ओरैबायदि साजायदों दा एसे खोमसिबो नुयो नै हाबा सिङाव हाबा हाबाथिलियावहाय जों साब्रै लोगोफ्रा दा दसेनि थाखाय जोङो जिरायथ'सिगोन ओमफ्रायसो दा गोजान जायगायाव हाबा जानो फैफेराखैना बेनिखायनो दिनै दसे रेस्ट लानोसै दे दसे रेस्ट लानोसै दा जोङो साब्रैबो दे मोनसे गामिनिनो होनजायो आरो हाबानि गामिनि बिराद मानसि दङ नै बेबो दङ दा दसेनि उनाव लोगो मोनफिनो दा दोनथ'नाय जासिगोन हाय लाहरदो हौवा गोदान हिन्जाव गोदानालाय हाय लाहरदो दा लोगो मोनफिनगोन दे सौफैबाय जोंनिबो लाब्रा दालि ओमफ्राय अमा बेदर मोनजाजोब्बाय साब्रैबो नै मोनजोब्बाय ओरैहाय दाउ लाबोदों जाना होलै बाबु दे खालामना दं लोगोफोर हाबायाव ओंखाम जाखांनानै दानिया हिन्जाव गोदान लागोनि न'आवसो दंफैबावो नै हिन्जाव गोदाननि न' नैबे न'आ हिन्जाव गोदाननि ओमफ्राय हौवा गोदाननि न'आबो बैनो हनै एसे मोदानबाय बै फर्दा खोंनाय नुनाय गोरलै नुनाया बैयो बेनो न'खरसेल' सिमनासेन मथा मथि आरो मोनसे खोथा लोगोफोर हाबानिफ्राय हिन्जाव गोदान लागोफोरखौ माइजों गाबज्रियो हरलाय खायजाहैदों हिन्जाव गोदान लागोफ्राखौहाय माबायदि गाबज्रियो अनना खोन्थाहरलाय मोजाङानो न'खरनि बायदि जाहैबाय सिमनासेन खाथि बेबो गाज्रि खोथा नङा लोगोफोर मोजाङानो जोङो दा निमेन्ट्र होनो जिरायबाय आरो हौवा गोदान हिन्जाव गोदानाबो होनो जोङो अखाफोर सिनबाया साफाथार सिनबाया बेथ' हाबा जाखाबा मोनखानाय नंले सिनबाया साफानो हनै अखाफोर
सासे सानै साथाम साब्रै दङ जोंनो ya goजोन्थों हिनजाव गोदानजों गोजोन्थों दे थादो दे बाय बाय थादो जों थांबाय दे जोङो थांनो ओंखारफिनबाय दा लोगोफ्राबो बाहेरायाव ओंखारलांजोबबाय नै दा बेनो हाबानि सिटामा जोंनिया एसे गोजान जायो बेनि थाखायनो जों थांनो ओंखारबाय आरो लोगोफ्रा थांबा दे गोजोन्थों दे दे गोजोन्थों दा जोङो थांफिननोसै जाखांबाय गोसोबायदि लोगोफोर जोङो दा हाबा जाखांबाय जाखांनानै हौवा गोदान आरो हिनजाव गोदानजोंबो लोगो हमनानै जोङो दा थांनो ओंखारफिनबाय भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ हामजानाय मोनदोंब्ला लाइक होदो आरो हायोब्ला शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा बे हिनजाव गोदान आरो हौवा गोदान लागोनि गामियावनो भिडिअखौबो फोजोबनोसै दा बेनो एरियाया बिसिना गामिखौ बालाजाहार होनना बुङो आमथिखानि एकदमबारे साहा जनता बाजारनि सानजा जायो आरो डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैयो नोंथांमोना सोंहरबाय थागोनला बेनिखायनो आं डिटेल्सै खोन्थाजोब्बाय दा बेनो आरो हाबा मालिकआ बैनो न'आ हनै आरो माथो बुंबावनो ना बेखिनियानोसै नोंथांमोनाव मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ हामजानाय मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो दाथां एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय बा गारि सालायनाया Gimana Hur? Bola baik. Ay, area nih. Tangsai, student berlagu mana? Ini sekolah, mas sekolah. Academy, UN Academy. थांगासिनो अब्ला लोगोफोरजोंबो जोब्बाय एसेयावनो बेथ' सासे गैयो नै नुखाबाय दा जोंनिखौलाय अबस्थाखौ जोब्बाय लोगोफोर अब्ला थेंक इउ